ए गोलैबायलै थैथ'वाखैदांलै थुलाय ए माथो जायगायावनो थैखाबायलै माथो ओइ नैबे सासेया थैयाखै मा खालामनो दा ओइ बुथारखानोसै खोमालै बिसिनि थाखायनो बिमा बिफायासो माथा गरम जानाङो ओइ होदो होमबालाय आइदै सिं साजोब्बायलै ओइ आंनो 10,000 फैसा नांगौ हाब आफा 10,000 गाहाम फैसा मानो नांगौ 500-600नि खोथाबा आलादामोन गैया दा लोगोफोरजों लोंना जाना बेरायजोबनो नोङो सिगाङावबो मेरला फैसा उरायबोबाय खामानियावथ' गैखाया हाब बिमा फिसाला सासेखौलाय मानथो रायबाय थाखो सेंग्रा मानसि थाइसे थाइनै थोथारा गोदोलाय माथो नोंखौ लोगो मोनबा 1,000-2,000 फैसाया थोआमोन नोंबोसो माथो मेथाइ मोनजायाबानो हायाव एमेरलाबायोमोन आरो दानि जुगाव गासिबो माल माथानि दामानो बारायजोब्बाय 10,000-20,000 फैसाया टफि मुजा बायबानो स्लिम ए दानिफ्रायनो मोजां फोरोंखाबाय माथो नोंलाय बेयो जुदि गस्ला लंपेन्ट बायना फैसाखौ उरायब्ला आं जेबो सानामोन लोगोफोरजों लोंगोन जागोन सिख्लाफोर लाना बेरायगोन आरो गोसोनि सिख्लायाबोथ' डेन्जारसखा बेना दाखालि बिनि फन फैनायखौ हमफ्लांबाय माबा आंखौसो ओइ बुरि होनहरबावो जेबो सनमानानो गैया दा बायदियाव बे सिख्लाखौ बिहामजो लाबोनांगौबा न'खरानो धंस जाजोबगोन नै आयै बे सिख्लानि संसारखौ नोंसोर जाया मिथिबायना संसारखौ आंसो जागोन मोजां गाज्रि नागिरनाया आंसो दायथ' नोंस्रा बिहामजोनि संनाय खावनाय मोनजाबानो जाबाय दा हाब बेटा साबास आंनिनो लाथारदों हाब बिमा खम गोथाव जागोन बे बिहामजोनि ओंखाम ओंख्रि संनाया आखाइ सोलायनायसो नोंनिखौथ' जेबो थावनायखौनो मोनथारला मा सानफ्रामबो बेनो बे बेदर ओंख्रि संबाबो आलु बाथोन बायदि दाख्लैसो जौना सालथेमोननाव जि गोथाव मोनजाबोदों जि गोथाव सङोब्रा जन्दानि बिहामजोआबो ए सोरना गोथाव सोरना थावा बेखौसो सुन्दावहैग्रा जाबाय नोङो होद होमबाबो आं बिदि नंद्रायथारालै बिमा होद आफा माया फैसा बिनायखौ दाबो हराब्रा फैसा बिनायखौ हराबा सोरबा माहाजोन नायना गोजानसो थायगारगोन आं बाराबा होद जाम्बा हरा जायो नामा बै आंनि गान्दो सिङाव दार लांनायनि सोर होफैनाय दं बेखौ लाना थां माथो बेफोरसो फिफा जिउआव बेबायदि फिफा मोनबाय थादों आं अन फिसाला सासेल' होननानै बिदिनो अनबाय था आरो बे सुटकेसाव 80,000 फैसा दङ बेखौबो हरजोब होद बिमा देनां सोलायखागोन बे आं मा सेंग्रा समाव जाबायदि दुस्थुमोन दा नोंखौ मोननासो हाबा जाना संसार जानासो लाइनाव फैदों आङो ओइ आफा आइखौ सोलायदोलै बिराद खें रायग्रा जाथारबाय थादो नोंस्रा थांसै आंहा लोगोफ्रा नेगासिनोसो बे थांदो बिमा बिफाखौ सनमान लानो रोङि बेफोरबायदि फिसाखौ जोनोमाव दाहरथोंसै इसर बिमा बे फिसालानि नंखाय बाथ्रा खेलायनायखौनो गोसोआव लालायबाय नामा नोंहा हा सेंग्रा मानसि बेरायथों जाथों लोंथों थैखाथों अमाबा इन्जय खालामथों आं गोदो सेंग्रा समाव इन्जय खालामनो मोनाखै बेरायनो मोनाखै खमसे खमथ' जोंनि फिसालाया बेरायथों बेफोर फैसा थाखायालाय मा बेनोसै ए गोदो सेंग्रा समाव सान साथाम गोसोथोनो मोनाखै होनना दा बिनिखायनो फिसालाखौ सान साथाम गोसोथो होनबावदो थाखा फैसाया आंनि थाखाय देरसिन नङा बिफा गाबोन जुदि फिसाया माबा मोनसे जायोबा नों मा खालामगोन ओरैनोबा फिसाला सासेल' जों सोरनि मोखां नायना थानांगौ जाखो बेखायनो रायो आं जाहाथे फिसाया उनाव जेबो बिपद जायै बायदि देलाय बिमा नोंनियानो जाथोंसै नोंजोंलाय सोर हाबावनो र' बिमा गैला थांबाय गैलालै थांबाय बे आं थांबाय गैला बाइकखौ मोनदों होनना एफा गोसा सालायनांगौ नालै बिमा बिफानि सायाव मोनदोंथ' खिबु उनाव सिख्ला थिखोनो मोनदोंना बेखायनो थिफुदलाया बारा जादों
जोंनि दिनावसोमोनब्रा बिदि बेरायनाय नुबानो अफिसाव थानाय सेंग्राफोरजों थाङा थां होजाला बायोमोन। दानि जुगासो मा जाखोथाय गासिबो फ्रिखा लानथा। ओइ नोंसोर जोंखौ मा बुंदोंलै? जोंलाय नोंखौलाय मा गाज्रि बाथ्रा बुंदोंखाय? बुङाखैबा आं मारै खोनाखो? दे आंनो खोनायासै मानिनानै लाबाय। आंनि जिबाथ' खोनादोंना? नोंसोर जोंखौ फिसाला फिसाजो मोनदोंना? बुंनाय खोनानायखायनोथ' रागा जोंना गिदिंना फैफिनदों जों। नङाबा नोंसोर दा खोरखोरखौ नायनो फैफिनगोन नामा? ओइ सिख्ला नोंना बांद्रायबाय दे खिन्थु हलेबा। जों नोंसोरखौ मा गाज्रि बाथ्रा बुंदोंखाय? बाइकखौ इमान स्पिड सालायलांनायखौसो बुंदों। इमान गोसा सालायलाङो होनना। आच्छा जेनेबा मानो सालायनो मोना? बे नोंसा नोम्फानि रुल नामा? आरो बे बाइकखौ नोंसा नोम्फाया बायनानै थाव सोना सालायनो हरदों नामा? जों लासै सालायो ना स्पिड बिरलायनाय सालायो बे जोंनिसो खोथाफ्रा। नोंस्रा बेयाव खर' सानो मा दरखार? जोंथ' नोंसिनि जेबो खहा मावाखैना। जों सानैजों जरा बेरायनाय नुनायखाय मेगन सायाखै बे। बिसोरलाय बिदिनोखाना गावसिना बाइक जेबो गैजायैखाय। माने आंनि गारिखाय आरो आंनि गारिजोंनो खिबु उनाव जेब लाना जरा बेरायहैनायखाय आं मेगन सादों आरो दाय जादों आरोना नोंनि मथेबा। नोंनि बाइकखौ आंनिबो होनाखै आं आरो नोंसोरखौ दाय जाना मेगनबो सायाखै आं। आं लासै सालायलांगौबासो बुंहरदोंमोन ना। मानोथो एफा गोसा दाब्रायलांनांगौ जाखो? लासै सालायलांबाबोथ' मोनहैयो। बे जोंनि गोसोलै। बुंखाबायना नोंनि फैसाजों थाव सोना सालायाखै जोङो। आरो नोंहा माबाफोर खहा जादोंबा बुंब्रा। ओइ खहाया जोंना जायाखै मिथिबाय नोंसोरनासो। इउटुब फेसबुक निउसफ्राव नोंसोरबोथ' नुखायो माथो इमान मोजां मोजां सेंग्रा सिख्लाफ्रा बाइकजों एक्सिडेन्ट जाना थैनायखौ। जाम्बासो नोंसोर। माखौ बुङो एक्सिडेन्ट? एक्सिडेन्टआ जाफ्लाङोसो बुजिबाय। बिसोरबा मा जानानैबा मा लोंनानैबा साखावलाबायना एक्सिडेन्ट जाना थैदों। जोंखौ गुबुनजों रुजुफानानै मानो बुंनो दरखार? जेब्ला जायो अब्लासो बुजिनाया बिराद गिदिर रं। दाथ' एक्सिडेन्टबो जानो हागौ जायाबो जानो हागौ। जायखिजाया मोजां समावथ' बुंबाय बुजिबा बुजिदो। जोंखौ नोंसोरो बिराद लाजि फोनांगासिनो दे खिन्थु जोंनि बिमा बिफायानो जोंखौ बिदि बुङा। आरो नोंसोरलाय मा फेक फेक बखिगासिनो जोंनि सायाव। दे होमबालाय सालायथ'। गोसा सालायोना स्पिड सालायो नोंसिनि खोथासै। जेब्ला माबा मोनसे जाना फेसबुक इउटुब निउसफ्राव नुना हेपि इम'जि माबा माबि हरबाल' दाय दाजा। बेस्रा बाइक गैजा खोमा लरग'आ। बिनिखायनो मालायनिखौ नुनानै लब जानानै मेगन सादों। बिदि सानफा माने लुदु गेलेस्लायस्लाय गुवाहाटियाव थांना खामानि मावहै थां। ओमफ्राय बायनानै ला लरग'फोर। है बिसोर दाखोरफोरजों रायलायबाय थायो नामा? आंनिबाथ' जोंखौ जरा नुनायखायसो मेगन सादों बे। थ' थांसै बेबि। नोंसोरखौसो नुबायलां लब जानाय आरो मबाइलखौ नुबोआखैसो। दानो बेखौबो लब जाना माबा माबिसो बुंलायगोन। माबा माबि जागोन होनना बुजायबाय दा जोंहासो दाय। होद एबारनिफ्राय फेसबुक आरो निउसफ्राव सेंग्रा सिख्ला थैदों होनना पस्ट होबाथाय सयथि मिनिनाय इम'जि हरथारगोनलां आंबो ब्रा।